वेस्ट त्रिपुरा लोकसभा आसुकथाइनि कैंडिडेट बिप्लब कुमार देवनि पिरमुंगो चासालो बीजेपी जनजाति मोर्चानि साक्थार मुंबाइ राजखरागुलिनि लाहाराव खलाइजाखा रेली मानजाखा बीजेपीनि हास्ते तांखां बिपिन देबबर्मानो खबै बीजेपी जनजाति मोर्चानि हास्ते अजमारो चा साल सारिगो साक्लाइजाखा लोकसभा चंबारिनि सालमारी आबो हाइकेनो साक्लाइजाखा किशासक विधानसभा आचुकथाइनि फिल चंबारिनि सालमारी आबोनि सोलाय सिगांगो काइनि आचुकथायनो बातायनाय रकनि मुं साक्लाइजाक बीजेपी वेस्ट त्रिपुरा आचुकथायो बातायनाय हास्तेनि गोसा मन्त्री अक्रा एमपी बिप्लब कुमार देव आबो हाइकेनो ईस्ट त्रिपुरा लोकसभा आचुकथायो बातायनाय महारानी कृति सिंह वेस्ट त्रिपुरा आचुकथायो बातायनायनि मुं साक्लाइजाकमोन यागलो सालब्रुमनो चंबारिनि पिरमुंगो आमसाइकि तिंगै बेरायजाक बीजेपीनि हास्ते अजमारक आबो हाइकेनो वेस्ट त्रिपुरा लोकसभा आचुकथाइनि कैंडिडेट बिप्लब कुमार देवनि पिरमुंगो चासालो बीजेपी जनजाति मोर्चानि साक्थार मुंबाइ राजखरागुलिनि लाहाराव खलाइजाखा रेली मानजाखा बीजेपी हास्ते तांखां बिपिन देबबर्मा बीजेपी जनजाति मोर्चानि हास्ते अजमा एमएलए रामपद जमातिया एमडीसी विद्युत देबबर्मानो खबै बीजेपी जनजाति मोर्चानि गुबुन हास्ते अजमारक दिनैनि जे रेली सिनि भारतीय जनता पार्टी तथा त्रिपुरा प्रदेश जनजाति मोर्चानि उद्योग बाय जे खायसा जनजाति कार्यकर्ता सम्मेलन पश्चिम त्रिपुरा लोकसभा आसन्न फैनाय ताहायाकबा रवीन्द्र भवन सिमी कायसा रेली अंगनाय और रेली एकटाना बार्ता तंगनाय से चिनि एडिसी एलाका बा जे एसटी सुरक्षित सीट तंगमानि जे पश्चिम त्रिपुरा लोकसभा आसननि ओ जागाबो चिनि कर्मीरनि जे उत्साह चांगा जेबाबे बरक सामुखाय दङ आबोनो सोंथैबो बाहायखाय आगामी लोकसभा इलेक्शन आगे चिनि एसटी एलाका गुलानो बाहायखाय सुरक शक्तिशाली खायमानाय आबोन बागै चिनि रेली हायाकबा जनजाति कार्यकर्ता सम्मेलन ओ जागाव चिनि फाइमाजाक फाइनाय हास्तेनि परम गोनां माननीय मुख्यमंत्री सार हास्तेनि चिनि राज्य सभापति राज्य भट्टाचार्यजी हास्तेनि चिनि गोजाम मुख्यमंत्री तथा राज्यसभानि सांसद तथा चिनि लोकसभानि लोकसभानि प्रार्थी चिनि बिप्लब कुमार देवजी बरक तेबो चिनि मंत्री एमएलए रक गोबांमा बरक भाई एटेन्ड खायफैनाय एकटाना बार्ता तंनाय जे एसटी जे जनजाति विधानसभा तंगमानि अजाखान बरक प्रस्तुत जे मोदीजीनो दुटा प्रोटोकल उपहार नाम्बार से पश्चिम त्रिपुरा होक बा चिनि ईस्ट त्रिपुरा अंक तत जागानिनो जों दुटा जों प्रोटोकल मोदीजीनो सोंथिबाय बुसु बर रगिया डाइरेक्ट नाय तिनो चिनि प्राय टार्गेट दङ 5000 नि बरक नुकरा बरक हिउज परिमाण चिनि गोबां फायजा सुंथेक एक दुई मिनिट 5 मिनिट पर रेली स्टार्ट करिनाय तो बाद बाकी प्रोग्राम रेली शेष होगाय चिनि टाउन हल जनसभा होगाय जागाव चिनि कार्यकर्ता सम्मेलन होगाय जागा चिनि जत्न नगाय वेस्ट त्रिपुरा लोकसभा आचुकथाइनि कैंडिडेट बिप्लब कुमार देवनि पिरमुंगो खलाइजाक आसालनि रेली रवीन्द्र भवन बिस्कांनि सिमी चेंगै राजखरा आगुलिनि दालबिदा लाहारिखि दिंगै हिमानि यागुलो मोथागै रिजाखा आसालनि हिमबतक राजखरा आगुलिनि सिमी अमितनि कक्थुम चिनि खरां।